बेहायबो गोदान जागायना दङ फालौ फब्रा फालौ राजा बेखौ फानगोन आरो न'आव गायनो थाखायनि फुलिखौ बानायखाबाय न'नि बारियाव गय गेजेर गेजेर गायना होनाय जागोन आरो फोथारावबो गायनाय जागोन गायजानाय जाबाय बेखौनो सप्तासेनि उनाव बेखौ गायनाय जासिगोन नोंथांमोनाबो बेबायदि फालौ फब्रा गायनानै गोबां थाखा खामायनो हागोन नोंथांमोना हाखौ ओरैनो दोननो नाङा गोबां फालौ फब्रा बानायना दोनदों नोंथांमोना नायनो हागोन आबादारिफ्रा खायसे देरगासिनो खायसे देरग्रोबाय खायसे आरो दासो देरहांबाय थादों खायसेखौ गदाय थुनाय जादों बेहायबो नै फालौ फब्रा गोबां फुलि दङ बेबो न'आव गायनायमोन बस्थायाव गायनायमोन नै थाइसे दङ बिफाङा बोरायबाय फुलि दङ नै मोजां मोजां फुलि बेयावबो गोबां फुलि दंमोन नाथाय अखाजों थांबाय नै बेखौ नायहर गय बारि सिमाफ्रावबो फालौ फब्रा गायनायमोन बेयाव गोबां फिथाइ थायनायमोन बारि सिमाफ्राव फालौ फब्रा गायजायो गेजेर गेजेर गायजायो नै बेफोरखौ नाय दा बेखौ दानफायनानै आरो गोदान गायफिनसिगोन बेयावहाय दै थाया जोंनि मानसिफ्रा हा हुखौ ओरैनो दोनो एसे जायगा मोनब्लाबो फालौ फब्रा गायना होनांगौ बेयाव गोबां फैसा मोननो हायो हप्ता हप्ता फालौ फब्रा फाननानै खरस खालामनो हायो गावनि फिसाज्ला फिसाजोफोरनि फरायनायाव हेफाजाब होनो हागोन आंखाल जानायफ्रा जोबलांगोन बेफोरो बोरायबाय थायदोंमोन फिसा फिसा जालांबाय फालौ फब्राखौ अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर दानाव गायोब्ला साबसिन जायो मानोना लेट गायोब्ला उनाव अखा मोनोब्ला फालौ बिबारा सिरियो गोबां सिरियो बिबारा सिरिनो गोरलै बेनिखायनो बे अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि गायोब्ला साबसिन जायो आरो गोबां आबादखौ मोननो हायो जेब्ला लेट गायगोन मार्च एप्रिलाव गायगोन अब्ला गोबां खहा जायो मानोना गोबां अखा फैब्ला फिथाइफोरा सिरियो बिबारफोरा सिरियो दुखु दाहा जायो बेनिखायनो दा बावै गायोब्ला मोजां जायो बेनिखायनो हाफोरखौ थाम थिम खालामनानै जोंफोरनियावबो फुलिखौ लांफैनो हागोन मानोना जोंनि मानसिफ्रा गोबां आबाद खालामथों होननानै आङो गोबां फुलि बानायदों जाहाथे मानसिफ्रा थाखा खामायनो हायो नायदो माबायदि गायनायमोन माल्चिं पेपार होनायमोन दंफाङा गिदिर गिदिर जादोंमोन बेयाव गोबोरखि हासार होदोंमोन ब्रयलार खि होदोंमोन अर्गेनिक हासार होनायमोन बे गासैबो अर्गेनिक हासार गोजौ गोजौ जागारदोंमोन दंफांफ्रा जोंहा आइजोफ्रा फालौ फुलिनि हाग्रा फुनो नागिरदों गोबां फुलि दङ बिथांमोनानो फोनायमोन बिथांमोनानो गायगोन बिथांमोनानो थाइबें खायो साहा बिलाइ खायो आरो जोंनि न'खराव बिथांमोना दायो फालौनि खामानि मावगासिनो बिथांमोनानो बे फालौ फुलिखौ फोनायमोन जोंनि आइजोफ्रा गोबां मावथि उदान बालिसिता गामिनि आइजोफ्रा गोबां मावथि बिथांमोनखौनो आङो खामानियाव बाहायबाय थायो बेयाव गोबां फुलि दङ नोंथांमोना बायनो हागोन बिथांमोना बे फुलिखौ साफा खालामगासिनो बिथांमोना प्लास्टिकआवबो फुलि जागायगासिनो बिथांमोनानो
फिसाफोर नांगौब्ला बिथांमोनखौ खामानियाव बाहायनो हागोन बिथांमोन गैयाब्ला आंहा न'खरानो जाया बे गोबां फुलि दोङो नोंथांमोना नायनो हागोन बेखौबो नै जागायदों फुलि गोबां दङ गोबां जागायना दोनदों दासो बेरगासिनो दङ थांनाय बोसोराव नै फानलु गायनायमोन दाबो गोबां फिथाइ थाइदोंमोन दायो बेयो बोरायबाय बारियावनो बारि सिमावनो गायदोंमोन बेयाव गोबां फिथाइ थाइदोंमोन दायो बेयो जानाय नंला बेखौ आरो बुफुनानै आरो गोदान गायसिगोन